दा नैबे सहैगौ जोंहा मोनसे काति फोरबो बेनो जाबाय माइनाव खेराइ होनना बुंनाय दा बिनि उनाव फैगोन दा आघन फोरबो मागो फोरबो फैगोन आमथिसुवा फोरबो दं दा बै मोनबा फोरबोखौ जोङो फालिबोगासिनो दं नाथाय गुबुनाव गाजा गोमजा जादों जोंनि हजाइ जिल्लायाव बियाबफोराव बा गामियारियाव जों आबुं हिसाबै जों फालिनायखौ दाबो नुनो हायाखै आरो हजाइ जिल्लायाव जेरै बे मोनबा फोरबोखौ फालिनो थाखाय जोंहाबो रांनि एसे आंखाल जानायलाय जोङो गाजा गोमजायै जों खुंनो हायाखै दा बिदिनो फैगौ काति दाननि जिथुनाखि काति दाननि माइनाव खेराइ होनना बुंदों बेखौथ' जों गाजा गोमजा फालिनो नांगोन अब्लासो जोङो हजाइ जिल्ला गौथुमाव जुदि दिन्थिग्रोनो हायोब्ला जों गामिखौ जों लाखिनो हागोन बियाबफोराव दिनै बबेबा गामियाव दिनै लक्ष्मी फुजाजों लोगोसे होदेरफादों बेथ' जोंनि बिसायफारा जानो नांगोन बे लक्ष्मीयाथ' जोंनिया बे बिश्व दरबाराव बे लक्ष्मीखौ बयबो बावदों नाथाय जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोमनि हिसाबै कातिखौथ' जों दासिमबो फालिफेराखै खालि माइनाव सिसुल'सो कातियावसो बे सोरबा संक्रान्तियाव सावदों आरो बाखि बै गुबुननि माबाजों लाफादेरदों आरो आसलथे 1 तारिखआव सावदों फ्रायानो संक्रान्तियाव सावदों आरो थारमाने जोंनि फोरबोफ्रा सिरियल हिसाबै जायाखै दा जोङो बाथौ थानसालियाव जाबायदि लिरदों बे लिरनाय हिसाबै जुदि लानो नांगौब्ला जोङो हजाइ जिल्लाया गोख्रों जाग्रोनांगोन